मा बार लाबोनो थिननाया? नै फाग्ला सिखाया मा खेबफाथुनलाय? आरो हमथाफालाबो जोब्राबसो गारो। हनै फाग्ला दाउआनो खारबायसो हनै आयौ! आइदिलै ओइ सुनि मा खालामखो नोंलाय सुनि? आयौ फाग्लाया मा जाखो? आयौ आयौ आं दाउखौसो खुबैदोंमोन मा जाखो? फाग्ला बेलाय बोरै हाबसनखोनो बोरो गोदोनाया बारा सोमोना बोरो नांगौखौनो आइदै थाल गैया होमबा नोङो? दाउखौसो खुबैदोंमोन आङो नोंहालाय बोरै हाबजाखोनो? फाग्लाया जेबो थाल थाया। हनै फाग्ला गामसाया गुना थालांबाय। फाग्ला नै गामसाया मा स्टाइल गैया बेलाय? हनै फाग्ला आन्दाज गैयि गामसाया। हनै दाउआ फैदो सिदो। अ ओइबारसो चान्स मोनबाय आं नोंखौ। फाग्ला हगार थाल गैथार माथो नोंलाय फाग्ला नोङो दाउ हमनाया मानसिखौसो। दाउखौसो बारसिनदोंलै आङो। साल्ला नोंखौ दिनै नागारा आङो। नोंनि बिबु आसुगुर गासिबो जाजोबगोन आङो। साला खमबक्ता।